I would also like to request Sri Pramod Bolo to present General Mohit Mahendru, a traditional Bodo Aronai. Now, BTR ni CM ba BTR ni gai khumgiri Pramod Bolo bitanga ba Pramod Bolo bitangkau ensora bazai ba speaker be bungdungmon armino Armykwo गाननांगौ होननानै नाथाय बिथाङा गाव हारसिंसो गानना लादों बे भिडिअ गोबां गोसारगासिनो दङ बेनि सायावबो सावरायगोन आरो माखासे आपडेट दङ बेनि सायावबो सावरायगोन खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो मोनथामसो निउसनि सायाव बा मोनथामसो गोसारनाय भिडिअफोरनि सायाव खोथा सावरायगोन अब्ला जों गिबियावनो मोनसे आपडेटनि बे आपडेटानो जाहैबाय राजस्थान रायजोनि टाउसाराव गावनि असे बिदाखौ स्कुटियाव खानानै आथिंखौ स्कुटियाव खानानै बुद्रुदों मानसिफोरनि गेजेराव पाब्लिकफोरनि गेजेराव बुद्रुदों गोबां भाइराल जागासिनो दं आथिखालाव बे भिडिअआ माखासे भिडिअखौ जुदि देखायनो एबारे देखायगोन आरो हायाबाथाय आं देखायनो नङा नोंथांमोना बेखौ गुगोलफ्राव नागिरबाथाय मोनगोन आरो दा जियानो जादोला गोबां दुखुनांथाव जाथाय बियो आरो दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय हमजानाय दायनिगिरिनि मुङानो जाबाय हान्सराज मेघवाल 35 बोसोर बैसोनि बियो गावनि असे बिदाखौनो बे जाथायखौ खालामदोंमोन अब्ला लोगोफोर बे थांलायबाय आथिखालाव नैबे सावगारि जेबा भूमिकानि बे सावगारिया गोबां गोसारगासिनो दङ भूमिका मुसाहारिया बुंदोंमोन जाहैबाय फेसबुकनि गेजेराव हरनि समाव बाल्थिङाव हासुयनानै बुंदोंमोननो दा बेनिखायनो बे सावगारिया आथिखालाव गोबां गोसारगासिनो दङ आङो बाल्थिङावसो हासुयो सामफ्रोमबो अखा हाबाल' नङा अखा हायाबाबो आं बाल्थिङाव हासुयो आं हारसिङैसो उन्दुयो नालाय बेखायनो आं गियो थांबाय थानो अलसियाबो नालाय बेखायनो थाबायबाय थानो बायो आङो बेखायनो आं बाल्थिङावसो हासुयो आंनाव ग्रीन कालारनि बाल्थिं दंखायो एसे फिसासानो ओमफ्राय आं बेखौ दोनबाय थायो सानाव दोना ओमफ्राय सुहैबाय ओमफ्राय मोनायाव दोनफैबाय आरो दाहाय 9 o'clockफोराव दोनफैगोन आरो दाहाय अब्ला जोबथारनो जों सावरायगोन मोनसे बाथ्रा माने मोनसे भाइराल भिडिअ बे भाइराल भिडिअआनो जाहैबाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि प्रमद बर' बिथाङा सासे आर्मिनो आर'नाइखौ गाननांगौमोन नाथाय बिथाङा गाव हारसिंसो गानना लादों माखासे भिडिअखौ नायदो नै To do the honor, I would request General Mohit Mahendru to felicitate Sri Pramod Bolo with a beautiful bouquet and a memento. I would also like to request Sri Pramod Bolo to present General Mohit Mahendru, a traditional Bodo Aronai. Now, लाइस्राम लाडु सिंह बिथां भिसिनि जि मोनसे एलिगेशनमोन बे अलरेडि प्रुफ जाबाय आरो बिथाङा सासे एक्यूज्ड एरेस्टेड आन्डार सेक्शन जि केस नं 1/2022 आरो सेक्शन बेयाव बहायदों 120B 409 420 प्रिभेन्सन अफ करापसन 1988 दा बेबायदियै बिथाङा क्रिमिनेल कनस्पिरेसियाव आरो लोगोसेयै माने सिटिं आरो फ्रड चार्ज आरो लोगोसे मिसएप्रोप्रिएशन जिहेतु बिथांनि एगेन्स्टआव डाइरेक्टर अफ एन्टि करापसन एन्ड CM भिजिलेन्स बिथांमोना थांनाय बोसोरसेनि समनिफ्रायनो इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ बिथांखौ लिंहरदों इन्टारोगेशन खालामदों आरो बिनि उनाव दिनै प्रमाण जाबाय आरो बे लेटारखौ मोननानै जों प्रुफ मोनबाय जे आसामनि चिफ सेक्रेटारि अफिसनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माने रेजिस्टार बे रेजिस्टारनो लिरहरदों जे बिथांनि सायाव एक्शन टेकेन रिपर्ट जोंनो हरनांगौ आरो बे लेटारखौ जों जेब्ला नुबाय बिथांनि जि केस बिथाङा सासे क्रिमिनेल एक्यूज्ड आरो एरेस्टेड हिसाबै बेयाव लिरनाय दङ आरो फारसेथिं गुवाहाटी हाइकर्ट महामान्य गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय जों नुबाय जे बिथाङा एरेस्ट जाखांनायनि उनाव आरो एरेस्टबो देखायदों खिन्थु प्रि एरेस्ट बेल लानायबो बेयाव देखायदों दा बेयाव मेन चार्जआ जाबाय बिथाङा प्रफेसर नेक्सन सिंह फाइनेन्स अफिसार नेक्सन सिंहनो माने मेनेजमेन्टनि गेजेरजों फेभारिटिज्म खालामनानै इलिगेल भाबै बिथाङा फाइनेन्स अफिसारखौ एपइन्टमेन्ट होदों आरो फारसेथिं जाहैबाय जे डक्टर नीलकमल सिंह सेक्सुवेल हेरेसमेन्टनि जाय केसाव चार्ज बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जादों खिन्थु बिथांनो फुल दरमा होदों बे दाय आरो 3 नम्बरा जाबाय मेल'डी थांजामनाय सासे PhD स्कलार
उइदाउट इन्टारभिउ उइदाउट माने एन्ट्रेन्स बिथांखौ थोंजोङै एपइन्टमेन्ट माने एडमिसन होदों फारसेथिं बिथांमोननि माने इउनिभार्सिटियाव मार्केट सेट बानायनाय ड्रेन बानायनाय कालभार्ट बानायनाय बिनि हिउज माने करापसन चार्ज बेयाव होनाय दङ दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैथि साननि थाखाय दिनै आन्दलन खालामबाय आरो बे आन्दलननि गेजेरजों स्पष्टयै आसाम सरकार आरो आसामनि महामान्य राज्यपाल बिथांखौ राज्यो बेंगिरि बिथांनिसिम जोङो थ्र' क'क्राझार जिल्ला बेंगिरि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि गेजेरजों जोङो मेम'रेन्डाम हरदों आरो बे मेम'रेन्डामाव मोननै दाबि लाखिदों मोनसे दाबिया जाबाय जे बिथांखौ इमिडियेट सासपेन्ड आरो रिमुभ खालामनांगौ नैथि दाबिया जाबाय इमिडियेटलि गोदान सासे भाइस चेन्सेलर इनचार्ज थिसननांगौ जाहाथे जोंनि बड'लेण्डनि जि हालामाव गायसनजानाय बर'फोरनि आन्दलननि गेजेरजों थैनि बिनिमयाव आत्म बलिदाननि बिनिमयाव जोङो प्रेस्टिजियास मर्यादापूर्ण मोनसे जि इनस्टिटिउसन मोनबाय बे सासे जुदि क्रिमिनेल जायोबा बे सासे जुदि एक्यूज जायोबा एरेस्टेड जायोब्ला बिनि आन्डाराव बे इउनिभार्सिटिया दायो सेक्युर्ड नङा दा बेखायनो बिथांखौ रिमुभ खालामनांगौ आरो गोदान भिसि हरनांगौ आरो बिथाङा जि दायाव दा क्रिमिनेल कनस्पिरेसियाव चार्ज जानानै दङ बिथाङा दिनै एरेस्ट जानानै आरोबाव बे बिबानखौनो बिथाङा नागाराखै बेलाव दङ दा जोंनि दाबिया जाबाय बिथांखौ रिमुभ खालामनांगौ नङाब्ला बिथाङा दाख्लैबावै मा खालामदों फुंनि 7टा बाजियाव इउनिभार्सिटियाव फैनानै गोबां नथि पत्र कागज तथ्य पाति बिथाङा लानानै गुवाहाटीयाव साननै गाइब जानानै थाहैदों आरो बिनि उनाव मैया फैदों मैया फैनानै बिथाङा क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो एसपि बिथांमोनखौ फन खालामदों जे एबसुआ आंखौ होखारनानै अफिसाव ताला मारिदों हयरेस बिथाङा फुंनि 7टा बाजियावनो खारनानै थांदों जों आन्दलन खालामदों 12टा बाजियाव बिनि उनावसो फिन जाहाथे बिथाङा तथ्य पाति खावनो हाया मानो होनना बुङोब्ला बिथाङा दायाव चार्ज जानानै दङ आरो हाइकर्टनिफ्राय अर्डार दंखायो रावखौबो मेनेजमेन्ट खालामनाय सोरखौबा माने बिथाङा माने कनभिन्स खालामनो नाजानाय इनफ्लुयेन्स खालामनो नाजानाय बेबायदि कुनु बिथाङा जाहाथे स्टेप लाया बे बाथ्राखौ हाइकर्टआ अर्डार होनानै दोनदों किन्तु बिथाङा बेबायदि खामानिखौ मावबाय थादों आरो बेखायनो जोंनिफ्राय बे एक्सनखौ लानाय जादों आरो बिथाङा मैया डिसि आरो एसपिनियाव बुंदों जे आंनो प्रटेक्सन नांगौ जाय मानसिया अलरेडि आयेननि नोजोराव एक्यूज्ड दन्दनीय जायहा दायनिगिरि हिसाबै माने पानिश जाबाय बे मानसिया जुदि आयेननि प्रटेक्सनाव थायोबा बे माबायदि जालायखो बेखायनो जोङो डिसि आरो एसपिखौ दिनै खावलायदों खुनु कारनाव बे आयेननि भाबै प्रटेक्सन मोननाङा महामान्य राज्यपालखौ खावलायदों 1 मिनिट 1 सेकेन्डनि थाखायबो जाहाथे बिथाङा बेयाव जाहाथे भिसि जानानै थानो मोना आरो आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायदों सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायदों जे जाहाथे बिनि सायाव एक्सन लानानै गोदान जोंनो भिसि हरो बा जोंनि बिटिआरनि माने चिफ बिथांखौ जोङो खावलायदों जे बिथाङा गार्जेननि रल लानानै लकेल जिहेतु काउन्सिल सरकार दङ आरो बे हालामावनो जिहेतु इउनिभार्सिटिया दङ बिथाङा जाहाथे इनिसियेटिभ लानानै बिथांखौ एक्सन लानायनि गासै प्रक्रियाखौ राज्यपाल आरो चिफ मिनिस्टारजों कअर्डिनेट कमिउनिकेसन खालायो बिनि थाखायबो जों दाबि दैखांदों दिनैनि उनाव जोङो सप्ता खनसे टाइम होदों जुदि सरकारा जेबो एक्सन लायाबा 1 तारिख आगस्टनिफ्राय जोङो बेयावनो तालि टपला न' खानानै जोङो इनडिफिनिट पिरियडनि थाखाय जों प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन खालायगोन बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंबाय आरो खुनु कारनाव कमप्रमाइज खालामनायाव गैया जोंनि इउनिभार्सिटि जोंनि प्रपार्टि बिथांनि बे बिफानि सम्पति नङा बे इउनिभार्सिटिया जोंनि आबेग सेन्टिमेन्ट बेयाव जड़ित जानानै दङ आरो जोंनि फंबाय बिनानाव भबिष्यतआ बेयाव फरायनांगौ मोजां डिग्री लानांगौ रिसार्च खालामनांगौ गावबा गावनि जिउ दानांगौ साख्रि बाख्रि मावनांगौ आरो बिनि आन्डाराव जेसेबां एफिलिएटेड कलेज दङ बे एफिलिएटेड कलेजफ्राबो मोजाङै सोलिनांगौ मालाबा टाइम मथे एग्जाम खुंनो हाया रिजाल्ट होनो हाया मार्कशीट होनो हाया बायदिसिना थासारियाथ' दंखायोसै किन्तु दा भिसि बिथाङा कराप्टेड चार्जआव अलरेडि एक्यूज्ड बिथाङा एरेस्टेड बिथाङा बेलाव दङ बिथाङा बेयाव थानो मोननायनि कुनु अधिकार गैया जोंनि बाथ्राया बे स्पष्ट जागोन